Good morning friends. दिनै आं फोरमायगोन बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना माबोरैहाय सेमसां मबाइलनि सेटिंसखौ रिसेट खालामनो हायो। खुलुमबाय लोगोफोरा दिमालु नोंथांमोना नायगासिनो दङ बड' टेक आर'नाइ थुदो लोगोफोर अब्ला भिडिअ'खौ जागायदोनोसै। लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय गिबियाव नोंथांनि मबाइलनि सेटिंसआव थाङो। सेटिंसआव थांखांनायनि उनावहाय नोंथांमोना मबाइलनि गाहायथिंजाय फैनायनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेकआप एन्ड रिसेट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना गाहायथिंजाय नुगोन बे सेटिंस रिसेट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो बे रिसेट सेटिंस बेवहाय क्लिक खालामनानै हो अब्ला नोंथांनि मबाइलनि सेटिंसआ रिसेट जागोन। बे साप'ज नोंथांनि मबाइला माबाफोर जादों बा बोरैबाबा स्ल' जादों अब्ला नोंथाङा बे मबाइलनि सेटिंसखौ रिसेट खालामनो हागोन आरो नोंथांनि मबाइलनि सेटिंसआ माबेबा अफ जाना दं बेखौ नोंथाङा खालामनो रोङाखै अब्ला नोंथाङा मबाइलनि सेटिंसआव थांनायनि उनावहाय बे रिसेट सेटिंसखौ रिसेट खालामनानै हो अब्लानो नोंथांनि मबाइला आवगाय गोदान बायनाय समाव माब्रैमोन बेबायदि जाफिनगोन। नाथाय नोंथांनि डाटाफ्रा गासिबो बेवहाय डिलिट जानाय नङा। अनलि सेटिंसआल' रिसेट जानानै मबाइला गोदान बायदि जाफिनगोन। नाथाय बेवहाय नोंथांनि जेबो पार्सनेल डाटा लस जानाय नङा। बेवहायनो लिरखानानै होनाय दंखायो। लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मिन्थिबाय जानांगौ माबोरैहाय सेमसां मबाइलनि सेटिंसखौ रिसेट खालामो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे गाहायनि माबाफोर सोंलु दङबा गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं लेटेस्ट भिडिअ' आपल'ड होनायफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो गोजोन्थों। गसाइनि सानखौ मोजाङै मोजां बारहोथों। जय बर' हारिनि जय।